ना नोंनि गार्लफ्रेन्डआ मा जादों जायाखै बे नोंनि प्रब्लेम मा नोंसोरो गारलायलायबाथाय आंखौल' फन खालामबाय थायोहाय आंहाबा मा जानानै दं आरो दा आंहाबा मानि टेनसन जानानै दं बिस्रा माबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि दावराव बे फाख्रियाबो खम नङा जेब्ला बयफ्रेन्डजों नांलायो ब्रेकआप जायो होनबाथाय जि फैनानै बुंफैगोन आंनो बिदि बयफ्रेन्ड नाङा होननानै उनाव बयफ्रेन्डआ सना मोना मुनो खुनु मुमि होनबानो खारलांफिनगोन ओमफ्राय नांलायबाथाय फनफोरा सुइच अफ खालामना लासिगोन बिनि हौवाया आंनावसो फन खालामहरबाय थासिगोन बालसो गोसो थोलाय बाल मा लोगोफोरनि नाम्बारफोरखौबो लालाबायो बाल जोंहाय आं बिदिबा अयनाय बायनाय खालामोबाथाय बालनि बोरैबा थाखा फैसा गैयिनि टेनसन हौवा मोजां नाग्रा मोनैनि टेनसन मोदोम गिदिर जानायनि टेनसन खानाय गनायनि टेनसन साख्रि बाख्रिनि मोनैनि टेनसन केरियार दानो हायिनि टेनसन बबे मोनसेखौ टेनसन लानो जादों महर गैयिनि टेनसन गन्थं खान्दिनि टेनसन गासैबो जारलायानो फैसायानो आरो माला आं लोदो जाखो मा जाखो आंनि देहायासो लोदो मालाया मानो खस्थ' मोनफायो आं बेखौनो बुजिनानै मोना जेनेबा आंनि महरा मोजां जारौ जाबायानो जानजि सेरे गन्थं गोलाव जाबाय ओमफ्राय इसरा माबा जाफागोन आरो बेनिफिटआ आंहासो मा खर'नि मा बालनि टेनसन जाबाय थायो इसरा आंनि मोदोमखौ लानानै फारसेथिं न'खरावबो गोसो थोनाय दंना गैया मोजां मोननाय दंना गैया है बालनि आयौ बाला ओइ दुमफाव मा बोरखांबाय थादों नोंलाय बेवहायलाय मा बोरखांलाबायनांगौसै जेबो बोरखाङाखै ओइ नोंखौ हौवा सासे नायनो फैनो नागिरदोंहाय हौवा औ आंनि जरा एप्लिकेसननि नङा दे आं पार्सनेलि नोंनि थाखाय हौवा नागिरदों आरो आंनोबोथ' हौवा नांगौ हि दावदै गला नोंनि गोदनायावहाय जों ओंखारलायनाय रोदा ओंखारनांगौ होमबासो हौवा नागिरगोन आं नोंनो नाङा आंनो हौवा नाङा होनबानो जायो नामा बाल हौवाखौ नाङा जायो नामा हौवाफोरनो हिनजाव नांगौ हिनजावफोरनो हौवा नांखागौखा लाजिनानै लाब गैया दुगा दुगि जालायनानै लाब गैया हौवाफोराबो हिनजावफोरखौ दुसिनो नाङा हिनजावफोराबो हौवाफोरखौ दुसिनो नाङा हौवाया हिनजावखौ हिनजावा हौवाखौ नांखाथारगौ नङा माथो दानि जुगाव हिनजावाबो हिनजाव गोसो थोयो हौवायाबो हौवा गोसो थोयो है मानखांनाय गोनां सिरिथा मायाव थादोंमोनलाय जेरावबो थायाखै ओमफ्राय नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों फाइल्सनि बेमार जादोंहाय आंहा खि गोरा जादों खिबो ओंखारा मैयाथ' खिया गोरा जानायनि थाखाय माजों एरख'दों मिथिगौ ना हाथाय हुग्रा ब्रासजोंनो आयौ माबायदिहाय नोंनालाय माथो बुंबावनो मा गोदो एसे दुगिनानै लादोंमोनबाल आङो खिनोखौ आरोना साननै सानथाम सप्तासे गाहाम थानो हायो होननानै दा हनै फाइलसो जाजाबाय रख'ला है मानो मोजां नायनानै लायाखैहाय बेखौनोथ' सन्थ'मोननाव थांनो नागिरदों आरो दे थांदो आंहाबो जि सुनोसै दे टेनसन लानाङा दे नोङो नोंनि थाखाय हौवा नागिरगासिनो आं नाङाहाय आंनो हौवा सौवा नाङा होनबानो जायो नामाबाल नाथाय आंनोसो नांगौमोन नों सिरि थाथ'दो बाल नोंनि खुगाखौ आं दा खेबसे सब खुदुमनानैसो सिरि दोनगोन आं मिथिबायना आं खुदुमजाया माथो होमबालाय सिरि था आयुहाय खर' गाज्रिजों खर' गाज्रि बोरै लोगो जालायसोदोंहाय इसोरलाय उनाव नांलायबानो जाबाय आरो दे होमबालाय दुमफाव हाजोआव गालि लोदो बुसाव थांनोसै दे थांदो अके बाय आब' दुमफाव थांफैदोलाय मामोन नोंजों रायलायनो जिराय आंबो ओरैनोसो जिरायनानै दंखायो जि सुनो फैनानै जिरायगासिनोसो आंबो ओमफ्राय माबाफोर जादों नामा माथो बोरैबा नुदों मानसिखौलाय रागा जोंदों सोरखौ आं एफा खस्थ' खालामनानै दख'ना बानायनायखौ कास्टमारा बिनानै एफा खस्थ' हरजों हर बानायब्रबबाय आङो इमारजेन्सि नांगौ होननायखाय दा आङो पार्सेलखौ पस्ट अफिसाव हैनो थांबा बुंबाय बियो फैसाखौनो हरला नांला होननानै गावा फैसाखौ दाहाय हरगोन उनाव हरगोन होननानै बुंबाय आंहाबो पस्ट अफिसाव हैबाथाय फैसाखौ हरगोन खोमा होननानै थांबाय आं पस्ट अफिसाव गैया फैसाखौनो हरासै मोनफ्रोमबो खामानियावनो माबा मोनसे बादा थाखायो नोंनि बिजनेसावबो अनेक रोखोमनि मानसि मोनगोन नोङो थगायसुलि नों दा लासैनो मोनफा मोननै लेसन्स मोनलांबायना बिदिनो फैबाय थानाय समफोराव गाज्रिनिख्रुइसो गाज्रिसिन मानसि लोगो मोनबावगोन बिनिखायनो बांद्राय टेनसन लानाङा नोङो दा नोङो सानसो बिजनेसाव रावखौबा गोरलैयैनो फोथायजाया होननानै नों बिजनेस मावदों खस्थ' खालामदों फैसानिसो खामानि नङा होमबा फैसाया सिगां ना बाखि बुखि जेबो खालामनाङा मिथिबाय बिजनेसाव बिजनेसजोंसो सोमोन्दो लाखि जेबो पार्सनेल सोमोन्दो दा लाखि ओमफ्राय आं सानो आंखौ रावबो मोजां मोना आइ आफायाबो आंखौ खबर लाया आंहा सिमां दङ माहाजोन गिदिर जानाय बर'नि नाम्बार 1 बिजनेस वुमेन जानाय
नाथाय आंखौ रावबो खबर लाया आब' दुमफाव नोंनि अनगा। बेफोरखौ नों साननाङा, आं नोंखौ जेब्लाबो सापर्ट खालामगोन। जानो हागौ आं नोंनो फैसा थाखाजों हेफाजाब होनो हाया, नाथाय आं इमोसनेलि सापर्ट जेब्लाबो खालामगोन थाम्फै देलाय। बेनिखायनो बांद्राय साननाङा। जागोन दे। आरो जायफ्रायाबो आंखौ खबरखौनो लाया, आं सानो जायफ्राया आंखौ खबर लाथों, आंनि फिसा फिसा खामानिखौ बाख्नायथों। नाथाय जायफ्राया आंखौ खबरखौनो लाया मानो लाया जानो, लागोन। नै बेहा गोसो थोयो ना मायोसोबा। मा होनबावगोन आं दा? एखनबा आब' दुमफाव गावखौनो हारसिं मोनो। आइ आफायाबो आंखौ जेबो खोथाखौनो बुङा, खालि रायबायल' थायो आइयाथ'। हे बिदि नङा, नोंसा आइ दावसो देलाय एसे मानसिया देरदोंबाबो गोसोआ दाबो उन्दै बायदि। नोंखौ बिराद अनो, बिनि अननायनि स्टाइलासो जाया जानो हागौ, नाथाय गोसोजों बिराद अनो। मालाबा जोङो बिमाफोरखौबो गावबा गावनि थासारियाव थानो होनांगौ, गोरलैफोरबायदि थानो होनांगौ। आरो जों बुजिबाय जेब्ला बिमाफोरखौ जों फिसाफोरबायदिसो बुजायनांगौ गोनां जायो। गासैबो बिमा बिफायानो गियानि जाजोबो बे नङा, बैसो जाबानो जे मानसिफोरनाव गियान थायो बे नङा। गियानिया उन्दैयावबो गियान, देरनानैबो गियान। अहंकारिया उन्दैयावबो अहंकारि, देरनानैबो अहंकारि। बेनिखायनो बिमा बिफाखौबो जों माब्लाबा गावसो बुजिनांगौ, मिथिबाय थाम्फै देलाय? औ बुजिबाय। दे होमबालाय बांद्राय साननांला, आंबो जिखौ सुनोसै। आब' दुमफाव नों बुंनायाबो सैथो, नाथाय आं मालाबा गावखौनो हारसिं मोनो, बिमा थाबाबो बिफा थाबाबो। बानलु बेदां, ओंखाम जानोसै दे। नों दहायनिफ्रायनो जौ लोंबाय थाबाय, ओंखाम जानोसै नङाबा गुसु जागोन। ओरैनोथ' नों गुसु ओंखाम ओंख्रि जानानै गोथाव मोना। गाबागाव जानानै थां, आं ओंखाम जानो गोसो गैया। मानो दे, आं इसेबां गोथाव ओंख्रि संदों, बेबो अनला ओंख्रि, जाखानांगोन बानलु। आं बुंबायना आं ओंखाम जाया होननानै, नों जानानै थां, जायाबा नोंनि गोसो। बानलु बेदां, आं नोंखौ नेनानैनो ओंखाम जायाखै, नोंहा आंनि सायाव एसेबो अननाय गैया नामा? नोंजों ओंखाम जानानै थांनो सानदों आं, नों मानो जौल' लोंबाय थाखो? खोनासं सिखिरि, आं रावनिबो गोसोनि फिलिंसखौ बुजिया। सोर मा साननानै गाज्रि मोनदों मोनाखै बेखौ आं जेबो खेराया। नों आंनि खाथियाव जेसेबांनो थागोन एसेबांनो बांसिन खस्थ' मोनगोन। बेनिखायनो ओंखामखौ जानानै थांदो। बानलु बेदां, आं हारसिं ओंखाम जाया, बेवहाय ओंखाम जानो होननानैसो फैखादोंमोन ना जों। जोंलारिया जोंखौ गारनानै थांबाय, बेवहाय आंनि दाय गैयाना, बेनिखायनो आं ओंखाम खुरनोसै। आं नोंखौ बेसेबां बुंगोन आं ओंखाम जाया होननानै? नों जेसेबांनो आंखौ बांद्राय जबरदस्ति खालामबाय थागोन एसेबांनो गावसो खस्थ' मोनगोन। आरो नोंथ' मिथिखायो आं रावनि फिलिंसखौ जेबो बुजिया होननानै। जोंलारिखौथ' नों थाल लायोना, बिनि मोनफ्रोमबो फिसा फिसा खोथाखौनो नोङो एक्सेप्ट खालामो, अब्ला आंजों ओंखाम जाफानायाव नोंहा मा खहा? सिखिरि, आं बांद्राय बुंबाय थाया, गाबागाव ओंखाम जानानै थां। आं दिनै नोंजों रायलायनो एसेबो मुडाव गैया। नों आंजों मालाबाबो रायलायनो गोसो जाखाया बानलु, नाथाय आंसो नोंनि साखाथियाव फैयो नङा होमबा? आंसो नोंजों रायलायनो गोसो जायो, नोंथ' मालाबाबो आंजों रायलायनो गोसो जाखाया। अब्ला नों आंजों रायलायनोबो नाङाना। जायजों रायलायनो गोसो जायो, जायनि खाथियाव थानायखौ लुबैयो, बे गारनानै थांबायब्ला माथो खालामबावनो? बानलु बेदां, नोंथ' मिथिखायो जोंलारिया गुबुन सेंग्राखौ गोसो थोयो, अब्ला नों मानो बेफोरबायदि गावखौनो खस्थ' होदों? आं खस्थ' होदों? आंथ' जेबो खस्थ' होआखै गावखौ। नोंहा जुदि माबाफोर खस्थ' मोनदोंबा ओंखामा जा आरो थां। नों गोबां जौ फेबाय, आं नोंखौ गारनानै थाङा। सिखारदो बानलु, ओंखाम जानोसै। आं बुंखाबायना आं ओंखाम जाया होननानै। नों मानो बुजिया? मा राव होनबा बुजिगोन नों? आं नोंखौ बुंखाबायना ओंखाम जानानै थां होननानै, मानो बुजिया? बाहेराव गोबां अखा हादों, आं बोरै थांनो? नों आंखौ दोनलांगोन ना दोनलाङा? मानो दोनलांनो, टेक्सि हमनानै हरगोन आं। बानलु, आं मिथिगौ नों मानो आंखौ इगनर खालामो, नाथाय सासे लोगो हिसाबै आंथ' नोंनिफ्राय एसेबाबो एटेनसन मोननो लुबैयोना। आं बेखौबो एसेबो डिजार्भ खालामा नामा? नोंनि नोजोराव आंनि थानाया एसेबो भेलु गैया नामा? सिखिरि, लाब गैया। आं जुदि आंनि एटेनसन मोननो लुगैनानै आंनि साखाथियाव दङब्लाबो नोंहा जेबो लाब गैया। मानि थाखाय? जोंलारिनि थाखाय नङा होमबा? जोंलारिया गुबुनखौसो गोसो थोयो, नों मानो बुजिया? गासैबो खोथायाव मानो जोंलारिखौ लाबोगासिनो? आं जोंलारिखौ लानानै जेबोथ' बुङाखै। जोंलारिनि पार्सनेल लाइफखौ आंजों दा रुजुफा। अब्ला नों मानो जोंलारिखौल' इम्परटेन्ट होयो? दिनै आं जोंलारिनि बायदि थानो सोलोंदों, मावनो सोलोंदों, गाननो सोलोंदों,
नोङो बेफोरबायदि एफर्टखौ एसेबो नोजोर होआ नामा? आंथ' बुङाखै नोंखौ जोंलारि बायदि गान बिनि बायदि माव होननानै। औ बुङाखै। आं सानो जोंलारिनाव ओरैबायदि मा क्वालिटि दं जाय क्वालिटिया आंनाव आंखाल खालामनानै दोनदों। बेनिखायनो बेबायदि जानो लुबैदों। नों हाजारखि नाजाया मानो जोंलारि बायदि मालाबाबो जानो हाया। बेनिखायनो बेफोरबायदि सिमांखौ दा सुजु आरो आंनिफ्राय गोजानाव था। मानो थानो नोंनिफ्राय गोजानाव? आं थाया। जेब्लासिम जिउ सोलेर दं नोंखौनो गोसो थोबाय थागोन। जेब्लासिम आंनि गोसो गोरबो मेलेमा नोंखौ बावा अब्लासिम आं नोंखौनो गोसो थोगोन बानलु बेदां। नों हाजारखि मुगाया मानो आं नोंनिफ्राय मालाबाबो गोजानाव थाङा। गोजानाव थागोन अब्लाबो आंनि गोसोआ नोंजों जेब्लाबो थागोन। मानो होनोब्ला आं नोंखौ गोदोनिफ्रायनो गोसो थोदों आरो गोसो थोबायबो दं। इयुनावबो थोबाय थागोन। नों आंखौ जेसेबां हेंथा होगोन एसेबांनो आं नोंनि खाथियाव फैगोन। खर'आ गाज्रि जाबाय नामा? आं नोंनि थाखाय खर' गाज्रि जानांगौबा जागोन। नोंनि थाखाय जिउ बावनांगौबा बावगोन। नों जुदि सोरखौबा फसायदोंबा फसायनो हागोन। नाथाय आं नोंखौ मालाबाबो गावनिफ्राय गोजानाव दोननो हाया। आं नोंखौल' गोसो थोयो। अरायबो नोंखौनो हास्थायगोन। नोङो आंनि जिउआव दङना गैया मिथिया। नाथाय जेब्लासिम आंनि जिउ सोलेर थागोन गोसो थोबाय थागोन बानलु। नोंनि गोसो आंहा बेवहाय जेबो खोथा गैला। नों आंखौ मा सानो सानबाय था आरो आंनिफ्रायनो मालाबाबो अननाय दा लुबै। आं नोंखौ गोदोबो मोजां मोनाखै दाबो मोजां मोना आरो इयुनावबो आं मोननो हाया। जेबो नङा बानलु। नों आंखौ हास्थाया जेबो नङा। नाथाय आंखौ आंनिफ्राय गोजानावल' दादोन। नों जुदि नोंखौ मोजां मोननो होआ अब्ला आं आंनिफ्रायनो गोजान जानांगोन बानलु बेदां। आं नोंखौ जोबोद गोसो थोयो। प्लिज आंखौ इगनर खालामनाङा बानलु। आं मिथिगौ नों आंखौ गोसो थोनो हानाय नङा। बिदि होननानै आंखौ नोंनिफ्राय गोजानाव दादोन। प्लिज बानलु बेदां। सेखेरि आं बांद्राय बुंबाय थाया। दरवाजाया बैथिं दं, ओंखारलां। बानलु बेदां नाथाय बाहेरायाव अखा हागासिनो। आंखौथ' दोनलांनो हायोना नों बानलु बेदां। एन्टनिया बिराद गोबाव जाफैबाय नामा नोङो? बहा थांदोंमोन नों? आङो बानलु बेदांमोननाव ओंखाम जानो थांदोंमोन। मानि थाखाय? माने ओंखाम जानो लिंबाय थानायखाय। गाज्रि मोनाबा बानलु बेदांनिफ्राय गोजानाव थागोन ना? माने आं बुजियासै। जोंलारि आंहा जेबो गाज्रि इन्टेनसन गैया। अब्लाबो बानलु बेदांनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो। एन्टनिय नों आंखौ गोरोन्थि दा बुजि। आं नोंखौ जेबो गोरोन्थि बुजियाखै। नाथाय आंहा बानलु बेदांनि सायाव फोथायनाय गैया। बेनिखायनो हायोब्ला बानलु बेदांनिफ्राय गोजानाव था। नाथाय जेबो नाथाय गैया। अब्लाबो जायगानि मानसि गोजान जायगायाव दंफैयो। बोरै इगनर खालामनो हानो एन्टनिय? मा नों बेखौ आंनि थाखायबो मावनो हाया? जेबो सिन्था खालामनाङा नोङो। बानलु बेदाङा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मालाबाबो जेबो खालामनो हाया। नों जेबो गिनो नाङा। मोजां मोनबाय नोंनि खोथाखौ खोनानानै। थौ माबा मोनसे जाहैनोसै। बानलु बेदां नोंखौ आं सिगाङावबो बुंखांबाय जोंलारिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय। नों जापानाव फैनानै बे एखे खामानिखौनो मावफैलायबाय। एन्टनिय फैदो। अके